जिखौ सुखांब्लानो थांगोन आङो। थौ थौ। औ, जिखौ सुखांब्लाथाय फै बै लामा लांगोनायाव, बेयावनो रायलायहैनि, जाहाथे न'खरनि मानसिफोरा रावबो मिन्थिया। दे थौ थांगासिनो आं। बेलाय जोमैजोंसो लोगो जानानै आंखौ रायखोमागासिनो दा जोमैनि सिगाङाव। मा दिनैलाय आंखौ साइडआव लिंलायलायनाय, न'खरनि रावबो मिन्थिनाङाथों होननानै बुंलायलायनाय हिसाबाव बेलाय जोमैखौसो आरोबाव आंनि सिगाङाव रायखोमाबावसिगोनसो ना माथो? जारलासो जागोनहाय बे बुरिजोंबो। बे बुरियाना थैनायहालागि बेफोरबायदि सभाबा थायोब्ला फिसाला सानैजोंबो रावजोंबो नायफिनजानाय नङा बियो थैनाय समाव। माबा खोथा बुंनो नागिरदों, थांना नायनि र'। औ जावै सोरन, नोंदि आंनो दाखालि मोनसे खोथा खोन्थागोन होननानै बुंदोंमोन ना, दिनै खोन्थादो। औ आय उन्दै, बे खोथाखौनो नोंजों रायलायनो होननानै नोंनि खाथिसिम फैनाय जादों। बेबायदि खोथा मा जाथावगौ रोन, जे नों आंनोल' खोन्थानो हागौ बे खोथाखौ? आय उन्दै, आइ गिदिरनोबो खोन्थानो सानदों, नाथाय आइ गिदिरनो आं खोन्थानोनो हायाखै। नोंनोनो खोन्थानोसै, नों उनावहाय आइनो मिन्थिहोब्लानो जाबाय। औ जागोन दे, बुंदोल' नों। आय उन्दै, डक्टराथ' आंखौ मास मोनसे किडनेप खालामनानै दोनदोंमोन, नङा होमब्ला? औ नंगौ। डक्टरा आंखौ इसानि थाखायसो बेफोरबायदि खालामदों। नंगौ ना? नाथाय गुबै जाहोना मा? डक्टरा बुंदों इसाया आंखौ थक्का होबाय। इसाया आंनि जायाखैब्ला नोंबो इसानि जानो हाया, बा इसाया नोंनि जानो हाया। इसाया आंखौ लायाखैब्ला बे नोंखौबो लानो मोना, आरो बियो जुदि आं थांनानै थासान्दि इसाया नोंनि जायोब्ला इसाखौ आं जिउ फोजोबगोन होननानै बुंदों। मा होनदों नों बेफोरखौ जावैसो? डक्टरा इसानि जिउ फोजोबनो माने इसाखौ डक्टरा मार्डार खालामनो? औ, बेबायदि खोथा बुंदों। बे खोथाया आंनि खर' मेलेम गोसो गोरबो हाबना थाबाय, बेनिखायनो आं जोबोद गिनाय मोनदों। फालतु डक्टरखौ मोनबा खासिसो खालामगौमोन आं बेखौ। जावैसो हाया बियो, जेबो खालामनो हाया। बिनि दादागिरिया सोलिया बेयाव। बे बाराव माबा मोनसे खालामबावनांगौब्ला जों गासैबो जमा नांनानै बिनि डक्टर साख्रिखौनो केन्सेल खालामनानै होगोन जोङो। डाइरेक्ट पुलिस कर्टआव थांनानै बिनि FIR हैगोन जों। आइ बिखुनजो, बेफोरबायदि मानसिजों जुजिनानै जोंफोरबायदिया जेबो मोना। बिनिखायनो आं सानदों मा, जुदि आंनि थाखाय इसानि बेसेन गोनां जिउआ गोमास्लायस्लाय इसाया हारसिं थानायानो मोजां जागोन। इसाया हारसिं थायोब्ला आंहाबो गिनो गोनां जानाय नङा, आरो इसायाबो संसाराव थांनानै थानो हागोन। मा? बिदिब्ला नों इसाखौ नागारनो सानबाय नामा? नै, बेयाव आं सोरांस्रिजों खोथा रायलायनो नागिरबाय, बेयावबो माथो बिसोरसो दङ। बिसोरनि सिगाङावलाय दा माबायदि रायलायनांगौ जाखो? जावै सोरन, सिरि थाथ', हनै आइ फैदों। नोंसोर बेयाव मा खालामदों? जेबो नङा आबै, आइ उन्दैजों ओरैनो एसे खोथा रायलायदों। ए, ओमफ्राय बेयावलाय बेसे गोबावथो थाबावगोन नोंसोरलाय? मानो आयै? मानो बिदि सोंखो? मा आयै, बिदिब्ला जों बेयाव थानो मोना? नङा, बिदि नङा। माने आं बेयाव माबा मोनसे खामानि मावनो नागिरदोंमोन आरो ना, बेनिखायनोसो सोंनाय जादोंमोन। दे, नोंसोरो बेयावनो रायलायबाय था। आं बेलेग जायगा मोजां नायनानै आं खामानिखौ मावसिगोन। जागोन दे आबै। जागोन दे आयै। देलाय जावै सोरन, जोंनि खोथाया बबेयाव आद्रा जानानै थाखो? नों सोंदोंमोन इसाखौ नागारनोसै नामा होननानै। औ, बिदिब्ला मा? डक्टरखौ गिनानै नों इसाखौ नागारमानोसै? खोनासंरोन, संसार जानाया बिदि नङा। सोरखौबा गिनानै बा सोरनिबा खोथा लानानै गावनि अनसुलि हिन्जावखौ नागारगोन, बे नङा। बियो मुंबो खालामनो हाया नोंनि गोसोआ गोराब्ला। आरो नों जिंगा दासि, बे बाराव जोङो न'खरनि गासैबो रायलायनानै माबा मोनसे बेबस्था खालामगोन। बै समसिम नों इसाजोंनो था, आरो इसाखौ दुखु दाहो। आंथ' इसाखौ जोबोद अनो। इसाखौ अननायखायनोथ' दिनै इसानि जिउखौ आं फोजोबनो गोसो गैया। नांगौब्ला दुखु दाहा लानानै आंनो इसाखौ नागारलांगोन, थेवबो आंनि थाखाय इसाखौ आं जिउ खोमाहोआ। नङा आरो जावैसो, बेबायदि नङा। नै, आंहाबो डेलिभारि जानो समा सफैखाथारबाय, बारा गोबाव गैथारला। आंनि देहायाल' हामग्रोथोंसै, बिनि उनाव आङो बे खोथाखौ गासैनोबो खोन्थानानै डक्टरनि फारसे जों माबा मोनसे राहा लागोन।
माथो नोंसोरसो दङलाय? औ सोरांस्रि, नै जावै सोरांजों ओरैनो सुखु दुखु खोथा रायलायबाय थादों आं। दे रायलायबाय थाथ' दे। आइया आंखौ बे जायगायाव लिंबोदोंमोन, आंजों माबा खोथा दङनो रायलायनो होननानै। बेयाव आइ फैदोंमोन? औ आइ, आबैया फैदोंमोन। आबैया थांफिनबाय। मा सोरांस्रि, नोंजों आरो माबाफोर रायलायनो नागिरलायबाय नामा बेलाय? बुंनो हाथ'ला, आं उनाव खोन्थाफैसिगोन दे। आइ आंजों मा रायलायनो नागिरदों, थाथ'दो। जागोन दे। आइया नोंजों मा रायलायो, मा बुङो, आंनि सोमोन्दै माबाफोर बुङो नामा? आइजों रायलायखांनाय लोगो लोगोनो आंनो खोन्थाफै दे। औ जागोन दे। आइ उन्दै, आबैनि सोमोन्दै नोंसोरो माबाफोर रायखोमादों नामा? जावैसो, नों उनाव गासैखौबो मिथिलांगोन जेब्ला नों बे न'खराव थाबाय थागोन। नोंनि आबैया माने जोंनि बिखुनजोआ माबायदि मानसि जों बेखौ दासो हमदां हालांदों। आरो हमदांनायजों लोगोसे जोङो माखासे आइनि आखलखौ ट्राय आनजाद नायगासिनो। जोङो जुदि गासैखौबो थिग खालामजोबनो हायोब्लाथ' जों सानसे आइखौ साजा होनोसो नागिरदों। नंगौना? आंबो एसे आन्दाज मोनदों। आबैखौना, आबैया मैया आंनि आइ बिखुनजो गिदिरखौहाय एसे गोरायैनो लिंबाय थादों। रागा जोंनाय बायदि महराव नुदों। औ जाबाय सोरन। जेब्ला नों इसाखौ मोनाखैमोन बिनि सिगाङाव नोंनि बिखुनजो सोरांस्रिजों आंजों जों गोबां नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। एखनब्ला बुलायलायनायबो जायोमोन, एखनब्ला माथोबो होलायलायालासिनो थालायोमोन। बेफोरबायदिनो गोबां दावराव दावसियैनो जोंनि संसारा बारबोबाय। नाथाय दा जों मिथिबाय आरोना, सोरांस्रिजों आंजों मानो नांलायनाय जायो, मानिफ्राय मा। गासैबो जोंनि बिखुनजोआनो बिजोंबा बिजों बिजोंबा बिजों बेबायदि मानसि। आरोना नों हायोबा जाबाय सोरन, इसाखौ नों बे न'आव लानानै बारा गोबाव दाथा। आइनि सभाबा मोजां नङा। मालाबा बियो ओरैबायदि समयसायाव खोलैगोन नोंसोरखौ। इसा आरो नोंखौबो सानसे नायनो बागोन बिसोरो। नोंसोरनि खोथा गामि गंसे रायखोमानोबो हागौ बियो। अनदों मोजां होननानै बिजों मालाबाबो फिथरनि खोथा दा रायलायथारदै नोंसोरो। जागोन दे आयै, आंथ' बे न'खरनि गोदान मानसि। बे न'खराव सोर माबायदि आंथ' मिथिजोबा। नोंसोरसो सिगांनिफ्रायनो थानाय मानसि, नोंसोरसो बे न'खरनि सिगांनिफ्रायनो संसार जाबोनाय मानसि। नोंसोरसो मिथिगोन सोर मोजां सोर गाज्रि। आंबो जेबो मिथिया। मोजां गाज्रि नोंसोर आंनो खोन्थालांबानो जाबाय, अब्लासो आं मिथिगोन। जाबायसो, जागोन दे, नों थांदो थां। आरो नों जे खोथाखौ सिरियास खालामगासिनो, बे खोथाखौ नों सिरियास दा खालाम। नों जुदि सिरियास खालामनानै आंनि बियादै इसाखौ नों आलाय सिलाय खालामोब्ला आंनि बियादै इसाया बेसेबां दुखुआव थागोन जों सहायनो हानाय नङा। नों बिदि दा खालाम जाबाय सोरन। दे आयै, हानायमानि नोंसोरो डक्टरनि फारसे गोख्रैनो थिग खालामनो नाजा। आयै, नोंलाय माथो आं जि सुबाय थानायाव लिंहैनायावलाय न'नि लामा लांगोनायावसो होननानै बुंदोंमोन माथो। ओमफ्राय बेयावलाय मानोथो फैखो? औ बिहामजो सोरांस्रि, आं नोंनो थिखोना होबोनाय जायगायावनो थांदोंमोन। नाथाय आं बेयाव थांनानै नुहैबाय आबौरोन आरो जोमै बिहामजोआ बिसोरो बे जायगायाव रायलायगासिनो। बिसोरो थानायावथ' बोरै आं नोंजों बे खोथाखौ रायलायनो। बेनिखायनो बिसोरखौ बेयावनो दोनहोनानै आं बेयाव फैबाय। आयै, नों जिबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों आंनि सिगाङाव रावबो सासेबो मानसि थायै जायगायाव, बिदिब्लाथ' नों मोजां खामानि मावनो नागिराखैदां। बेफोरबायदि जेबो नङा, नों खाथियावल' फै। आरो जोमै थानाय जायगायाव आं बे खोथाखौ नोंजों रायलायनो हास्थायाखै, बेनिखायनोसो। जागोन दे, नाथाय सोरखौबा रायखोमालायनाय बा सोरनिबा गाज्रि खोथा आंनो दाखोन्थाखा। आं बेखौबा हले खोनासङा, थाफिनखागोन। एथ'ग्राब खोथा बुंनो, नोंसो आंनि बिखुनजो जाखो ना आंसो नोंनि बिखुनजो? हो? नोंसो माथो दाना बिखुनजो बायदि जालांबाय? हा? आंखौसो नों बिहामजो बायदि बाहायनो नागिरबाय माथो? नों मा सानो गावखौनो? आं जे बुंनो नागिरदों खोनाल' संफैना? ओमफ्राय बेफोरो मा ड्रेस? हो? मा ससे ड्रेस बेफोरलाय? फरला फथाप मा ड्रेस गाननाय जादों बेफोरो? सोलिनाय नङा दै, सोलिनाय नङा। आंनि न'खराव आंनि बिहामजोफ्रा बेफोरबायदि ड्रेस गाननायखौ आं गोजोना। बुंखादों, दानो थांनानै खुहै। आं खोथाखौ रायलायखांनायनि उनावनो थांनानै खुहै, नङाबा सावना होजोबगोन आं। नों बुंब्लानो जागोन। हो? नों बुंब्लानो जागोन। हाया नोङो सावनो। नों सावनो गोसोब्ला सोरनि आखला मोजां, सोरनि आखला गाज्रि आखलखौ नागिरनानै साव, मोजांखौ आवथायनानै ला। गाननाय जोमनायाव नोंहा दानांजा। मा बुंदों नों? बुंदों
आंनि गाननायाव नोंहा नोजोर दाहो नोंथ' आंखौ बेयाव माबा मोनसे खोथा रायलायनोसो लिंहरदोंना आंनि ड्रेसनि खोथा रायलायनोथ' नों लिंहराखैमोन ए बिदिब्ला नोंनि हौवाया नोंखौ बेफोरबायदि ड्रेस गाननोबो पावार होबाय ड्रेस गाननायाव रावनिबो पावारनि गोनांथि गैया बेथ' मोजांसोना ड्रेसा बेयावलाय माथो नांजानो गोनां लांथंल'सो थानो नाङा आंनि मोदोमखौल'सो संसारनि मानसिफ्रा नुनो नाङा दा आरो आं बे गाननाय ड्रेसालाय माथो गाज्रि नोंसोरनि गोदो गोदायनि बुरैफोरनि साननाया बेनो हाबा जादों होननाय लोगो लोगोनो सिख्ला समनि गासैबो ड्रेसखौ नागारनानै खालि दख'ना गाननांगौ खालि दख'ना खालि दख'ना खालि दख'ना ए बिदिब्ला दख'ना गाननांला नोंनि हौवाखौ दख'ना गानहोनानै नोंनि हौवानि गासैबो लंपेन्टखौनो गानग्रा जादों नोङो आरो बै खानायाबो सिनदो नोंसोरो गोदोनि बुरै जों दानि बिहामजो दानि जुगनि बिहामजोफ्रा गोदोनिजों सोलिला गोदो थाइसे थाखाजों सोलियोमोन संसारा नाथाय दानि जुगाव थाइसे थाखाजों संसारा सोलिला दानि जुगाव लाख थाखासो जाबाय ए बिदिब्ला नों गावनि सोलेरखौ फाननोसै आयै दिनै नोंनि बुंनाया बांद्रायबाय नामा आं गानदोंसो आं सोलेर फाननोब्ला सोरबा हौवाफोरनो दिन्थिनानै आं गावनि मोदोमखौ लुप फोनांनो थाखाय गानाखै आरो बेलाय माथो गाज्रि दे ड्रेस जेखि ड्रेसानो गाना मानो मोजां ड्रेसल'सो जानांगौ दा गावनि मोदोम खोबजोबनाय बेखौ नांजानो नोंहा जेबो गोनांथि गैया गोनांथि दंना गैया गानलाय गान सावना होजोबनो हायो ना हाया आङो सोर साबेसेनि ड्रेसखौलाय सावनो नोंलाय आंनिखौल' ना जोमैनिखौबो आंथ' दिनैसो गानदों जोमैयाथ' माथो बे न'आव फैजेननायनिफ्रायनो बेलाय लंपेन्टनो माबा नाइटिनो बायदि बायदि गानगासिनो बे ड्रेसा ड्रेस नङा हो आंनिखौल' सावोबा सानैनिखौबो साव आरो सावाबा सासेनिखौ सावनाय सासेनिखौ दोननाय नङा मिन्थिखा आंहा बेयाव नोंजों बारा रायलायबाय थानो सम गैया दे मा खोथानि थाखाय लिंबोदोंमोन बुंदोल' नै बिहामजो माबा मा होनगोनलाय आं दे आबै फिसानो सना होदोंमोन ना गोसोआव दङ औ दङ माथो जाखो ना सनाखौ नांफिनगौ नङा बिदि नङा अब्लालाय माथो सनानि खोथा मा रायलायनांगौ दङ ना सना होबावनो गोसो नङाहाय बिदि खोनासं आबै फिसानो सना होनायखौथ' जोमैया मिथियो दा जोमैनि फैनो गोनां गथ'नि थाखाय सना होआब्ला बेथ' मेगन सागोन ना बुंगोन हा होनो गोसो होबानो जाबाय आरो बेलाय नोंनि गोसोनिसो खोथा दा नोंहा दंजायो नोंहा गोसो जादों नोंहा हो आरो बे खोथाखौनो बुंनो एथ'ग्राब बिदि जायगायाव लाबोलायबाय आरो नङा आङो आबै फिसानो जेसेबां दामनि होदों बिनिफ्राय दाम खमसिननि आङो माबानो होगोन जोमैनि फिसानो होगोन बिनिखायनो आङो नोंनो खोन्थादों आरो ना नों मोनसा मोनसि जानो नाङा आरो आबै फिसानिख्रुइ दाम खमसिनखौ आङो जोमैनि फैनो गोनां फिसानो होगोन मानोसै मा आयै आंनि फिसाजोल' नोंनि फिसौ जोमैनि फिसाया नोंनि फिसौ नङा आरो होदोंब्लालाय सानैनोबो समान हो आरो मानोथो सोरबा सासेनो बारा सोरबा सासेनो खम नङा माने इसानिख्रुइ दाम खमसिनखौ होगोन नालाय आङो उनावहाय नों बुङाब्लानो जाबाय आरो इसानिया बांसिन होननानै नङाब्ला जोमैया दुखु मोनगोन ना आयै बेफोरखौ माबा बुंबाय थानायनि खोथा नों सोरनि बेसेबांनि होआ मानो होब्लानोथ' जाबाय दा आरो एथ'ग्राब बेफोरबायदि बुंनानैलाय माथो लाब डाइरेक्ट बुंना जोमैनि फिसानिख्रुइबो इसानिया खमसिनमोन होननानै मिन्थिगौ आङो नों जोमैनि फिसानो इसानिख्रुइ दाम गोसासिनखौ होनो नागिरदों नाथाय नोङो खोथाखौ आंखौनो फुस्लायफैदोंसो नङा होनलाय मा नों बोरै मिथिदों आरो बिदिथ' नंथारा खोथाया आं मिन्थिगौ इसानो नोङो जेसे दामि होदों बिनिख्रुइ 2 गुन बारासो नों जोमैनि फिसानो होगोन नाथाय नों आंखौ थगायफैदोंसो होब्लानो जाबाय दा बेसे दामनि होयो नाथाय आं जेबो साना बे खोथाखौ बोरैबा इसाया मिथिब्लासो नोंसो इसाजों सैजानाय नङा बे हले खाथां अ बिदिब्ला जोमैया नोंनो खोथाखौ खोन्थाखाबायानो ए बिदिब्ला खोथाया नंमारगौ र' थांनि आं बेखौ साला एथ' मोजां अनदों आं अनब्लाबो अनजायाखैना बियो